दिनै 2026 मायथाइनि 12 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै बोसोरनि जोबथा आबुं सान मन'नाया हरनि 9 रिंगानिफ्राय जागायना फुंनि 4 रिंगायाव जोबगोन। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गेदेर फोसावनाय। दासिम हादोरसायाव दैबानाजों सैनांनाय गं 64,891 नखरफोरनो 15,000 रां होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। थाबैनो गं 31,212 नखरफोरनोबो 15,000 रां होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। दैबानाजों दै लोमजानानै न' गैजायै जानांनाय दुखुथिया नखरफोरनो एबसुनिफ्राय न' रैखाथि होनाय मावथांखि होनाय हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादआ शिबसागराव गोबां दै बानानि जाउनाव न' बां सिलिंखार जानांनाय नखरफोरनो राहा होफिन्नायनि हाबाफारि लानाय जादों। जेराव एबसुनि बानजायनायाव मोनसे दोलोआ फैगौ 14 आगस्टनिफ्राय 24 आगस्टसिम शिबसागर नाजिरायाव दैबानाजों नाख्रेबजानाय नखरफोरखौ रैखा खालामनाय आरो फाहामफिन्नायनि राहा लादों। न' सिङाव थानाय हाब्रु मैला दाखोरफोरखौ साखोन सिखोन खालामगोन आरो न'नि बेराफोरखौ खाफ्रागोन। गासै 140 भलन्टियार्सफोरखौ लानाय जादों होनना मिथिहोदों। दिनै धेमाजियाव 12 घन्टा बन्द फोसावदोंमोन। अरुणाचलाव गुलि गावनाय जाथायाव सा 18 सुबुङा जोखोम जादोंमोन। जायनि जाउनाव आसामनि हायाव अरुणाचलनि इनाय दखलखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि अरुणाचलनि थांलाय फैलाय खालामग्रा आसाम फारसे हाबग्रा लामाखौ बन्द खालामदों TMPK एबा मिसिं फरायसा आफादआ। गुबुन गुबुन जायगायाव सा 11 आसामनि सुबुंखौ अरुणाचलनि सुबुङा गावथारनायनि अजदखौ सहायनो हायाखै TMPKआ। जेराव दिनै 12 घन्टा बन्द धेमाजि जिल्लाया फुंनि 6 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगासिम आबुङै बन्द। अरुणाचलाव गुलि गावनाय जाथायखौ लानानै गोबां दोलो आरो आफादफोरा बन्द फोसावदोंमोन। तामुलपुर जिल्लायाव DINCC अफिस बिल्डिं लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों EM मुनमुन ब्रह्म बिथाङा। उल्टापानियाव इभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट NGOआ आरो हाग्रा बिफाना दिनै मुलुगनां मैदेर सान फालिदों। फैगौ 15 आगस्ट उदांस्रि साननि सिगां कक्राझार पुलिस बिफाना मटर गारि सालायगिरिफोरनि सायाव नायबिजिरदों। मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया मोनाबिलियाव कक्राझारनि निउ फ्लाइअभारनि खाथियाव बाइकनि सौग्रावनायाव गोब्राब जोखोम जानाय एक्साइज इन्सपेक्टरा जिउ गोमाबाय होननानै खौरां मोन्नाय जादों। जिउ गोमानाय एक्साइज इन्सपेक्टर रनेन नार्जारी बिथांनि न'आ बाक्सा जिल्लानि मसलपुरनि पुब बांनाबारियावमोन होनना मिथिनो मोन्दों। बाइकनि सौग्रावनायाव बिथाङा गोब्राब जोखोम जादोंमोन। फटाशिल आमबारि पुलिस बिफाना नंखाय रांजों फेक नट लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। गासै 210 नंखाय रां 500 रांनि बिलाइ मोननो हादों। मोननाय नंखाय राङा 11,05,000 रां होनना मिथिनो मोन्दों। गुवाहाटी नोगोरमानि KRC रडनिफ्राय नंखाय रांजों हमजानाय सुबुंनि मुङा हर्ष आगरवाल। अरुणाचल प्रदेशआ भारतनि सिङाव थानाय मोनसे बाहागो आरो जायखिजाया थासारियानो बेनि सैथोखौ सोलायनो हाया। भारत आरो चीन हादोरनि गेजेराव सिमायारि बिथिंनि सोमोन्दै सावरायनायाव भारतआ जेब्लायबो जोबोद सेनसिटिभ महरै गोनांथि बाथ्रा बुंबोदों। गोदान दिल्लीयाव मिनिस्ट्रि अफ फरेन एफेयार्सनि बुंथिगिरि रणधीर जयसवालाया रोखा फोरमायथिदों बे बाथ्राखौ। पर्बतजरा सुकनजरा गामि टिपकाइ दैनि बिखासाजों थांनाय गंसेल' दालांआ दिनै बायनानै रायजो राजाफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायथिदों। बे दालांजों सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव थांलाय फैलाय खालामनाय आरो गथ'फोरा फरायसालियाव थाङो। बेनिखायनो ओनसोलनि EM मुनमुन ब्रह्म बिथां आरो आथिखालनि BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथांखौ दालां बानायनानै होनो थाखाय सुकनजरा गामि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा आर'ज खालामदों। रायजो जानानै बेखौनो बुंनो सानदोंदि जोंहा गथ' गथाया फरायसालियाव थांनो थाखाय जोंहा जेरै
थिफायाव कलेज दङ, डिग्री कलेज दङ आरो हायार सेकेन्डारियाव फरायहैयो, एमइ स्कुलाव थाङो। दा बेनि थाखाय गथ'फ्रा थांनायाव बहुद उसुबिदा जानानै फैबाय दालाङा दिनै फुङाव बायनायनि थाखाय। बिनिखायनो आङो बे दालांखौ, नैबे जोंनि थिफखाय दालांखौ थाबैनो मानो गोनां हाग्रामा महिलारि चिफ आरो EM मोनमोन बायदेवमोन, बिथांमोनखौ आङो आंनि रायजोनि जानानै आङो बेखौनो खावलायनो सानदों, जाहाथे बिथांमोनहा बे थाब RCC दालां एबा पाक्का दालांखौ बानायनानै हरोब्ला गाहाम जागौमोन होननानै आङो आरो लोगोसे जोंहा लोमजानाय साजानाय लांनो दाथ' बिराद उसुबिदायाव जानानै फैसिगोन। बिनिखायनो आङो बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबनाय। जोंनि गामिया जाहैबाय सुखानजरा। बे गामि सुखानजरा गामिनि नैबे दालाङा सुखानजराल' नङा, बहाय सुखानजरा, राबापारा, गुथियापारा दरथाम गामिया बेजों स्कुलाव थाङो, बाजाराव थाङो, थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय गोबां खस्थ' जानानै दङ। दिनैहाय बे दालाङा बायलांबाय। जेनेब्ला स्कुलाव थांनाय, बाजाराव थांनाय आरो मास्टारफोर स्कुलाव थांलाय फैलाय बेफोर जोबोद गोनांथि, बिराद गोनां दालांमोन। बे दालाङा दिनै बायनाय हिसाबै जोङो रिकुवेस्ट खालामहरो जे मानिनां मानव गेदेर EM मोनमोन बायदेवखौ जाहाथे नैबे दालांखौ फाहामनानै होयो। लोगोसे बिथां मानिनां मानव गेदेर चिफ हाग्रामा महिलारिया जाहाथे बे दालांखौ एक्सन लायो, बेखौनो आं गले गले खावलायहरनाय जायो। दा नोंथांमोना थिफे बाजार जानो थाखाय एबा थिफेयाव थांनो थाखाय माबेजों थांनाय जायो? बे दाथ' जोंहा लामा गैया। दा बेखौ जोंनि इम्प्रभाइस गामिनि बन्दबस्त खालामनानै जों लामाखौ बानायनांगोन हाथाय बाजार थांनो थाखाय। दा बेफोरनि थाखाय अननानै EM मोनमोन बायदेवा जाहाथे साहाय्यफोर हरो बेफोरनि थाखाय, आरो जोंनि हाग्रामा चिफ बिथाङा जाहाथे अननानै जोंनो अनसुंथाइ हरो नैबे दालांनि आरो गामिनि हान्था मेला बाजार जानो थाखाय, बेखौनो आं गले गले खावलायहरनाय जायो। मा समाव बाया बे दालां? बे दालाङा बायनाय जादों दिनै फुंनि 5टा समाव बायनाय जादों। सासे मानसिया मोसौ खानो फैदोंमोन, बे मोसौ खानाय बोबोनायाव बे दालाङा हारसिङैनो ग्रुप बायलांनाय जादों आरो। दा बेवहाय रावबो मोसौ एबा मानसिया माने खहा जायाखिसै, रावबो माने खस्थ' जायाखिसै, जेबो माने घायल इन्जुरिस जायाखिसै। दा बिनि थाखाय आं जोबोद गोसोआव मोजां मोननाय फैदों। दिगफोरखौ माने जोंनि दिनैनि बाहाय दसे समनि थाखाय जुथुमनायानो मेन दिनैनि माने फुंनि 5टा समाव जोंनि बे सुखुनजरा गामि आरो बुथियापारा आरो दुदुमारि राभापारा बे दरथाम गामिनि मानसिफ्रा खुनु राहा लामायानो गैया आरोखि, बे लामाजों थांलाय फैलाय बारलाय खालामाबा। दा बिनि थाखायनो जोंनि बे समस्तिनि माने परबजरा समस्तिनि जोंनि माने मुनमुन मेदामखौ बे दालांखौ जाहाथे फाक्का दालांनि थाखाय गोख्रै थाब बेखौ एक्सन लायो, बिनि थाखाय जों दरथाम गामिनि रायजो राजा जानानै बा आं सासे मास्टार बे सुखुनजरायावनो आं 153 नं सुखुनजरा माने LP स्कुलाव आङो एसिस्टेन्ट फोरोंगिरि हिसाबै सानफ्रामबो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामोमोन। दा लामायानो बहुद खस्थ' जानोसै आरोखि। दा बिनि थाखायनो जोङो बे लामाखौ थाबैनो माने जोंनि माबानि बड'लेण्डनि जाहाथे BTC नि चिफ हाग्रामा महिलारिखौबो जोङो खावलायनाय जायो जे बे